दिनै गोथार फुंबिलि 18 डिसेम्बर 2025 जोंहा जोंनि एक्स भलन्टियार फर्स अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना दिनैनि सानखालि 18 डिसेम्बर 2022 अक्ट'खालि जोनोम जादोंमोन। बे जोनोमखौ लोब्बा लाखिनानैनो जोङो दिनै जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै थांनाय 16 डिसेम्बर खालि जोंनिनो माखासे आफादखौ मोजां मोनै माखासे सोद्रोमाफ्रा अदालगुरि भैरबकुन्द'आव मिरुनि मोनसे टार्मिनेटिं सेसन खुंनानै थाङो आरो गोदान आफाद दाफुंदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। नाथाय जोंनि क'क्राझार जिल्ला आफादा बिनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै आरो वेल कनसार्न नङा, जायनि फले बिथांमोना जोंनि क'क्राझारनिफ्राय डिस्ट्रिक्टआव थानाय सोद्रोमाफोर, सेन्ट्रेलाव थानाय सोद्रोमाफोर बे कनभेनसनाव नुजाहैनो हानाय जायाखै। दिनैनि बे सावरायमेलावनो गासै जोङो मोनब्रै जिल्लानिफ्राय नुजाथिनाय दङ, जेरै अदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्ला। जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बे मोनब्रै जिल्लाया थिरांथा लाबाय जे बे दाफुंनानै लानाय आफादनि सायाव जोंहा मोनबो फोथायनाय गैया आरो जोङो नैबे थिरांथाखौ लानाय जायो जे जेरै अदालगुरि जिल्ला, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्ला बे भैरबकुन्द'आव बिथांमोनहा बुंदों जे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफिननानै लानाय जाबाय। नाथाय जोङो गासै जिल्लानि बिबानगिरि बिथां आरो दैदेनगिरि बिथांमोना ज' जानानै जों बेखौनो थांखि लानाय जायोदि बिथांमोननि रिजुलेसनखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा आरो जोङो कन्डेम खालामो। जुदि मोजां वेल कनसार्नै खुंनो लानाय कनभेनसनमोनब्ला जोङो बोरै मोजां धरननि मिथियाबालानो बिथांमोना खुंनो हाखो? बे जिनिसा जोंनि क'क्राझार जिल्ला डिस्ट्रिक्टआव सोंनाय फैदों। दिनै जोङो मोनसेल' उद्देश्य लानानै दाफुंनानै लानाय बे आफादा जोंहा सेपारेट स्टेट बड'लेण्डनि मुङै जोङो बे आफादखौ दानानै लानाय जादों, जेराव मोनसे नङा, मोननै नङा, मोनथाम सुक्ति जानानै थांबाय। बे सुक्तिनि सायाव जोंनि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेशना जोङो गोजोननाय गैयै बा थोजासे नङै बा मोनफुंजोबै माखासे सुक्तिनि गेजेरजों जाबोनाय बे मोनफा मोनफा सुक्ति। दा बेफोरखौ जोङो साबजानाय मोनैनि थाखायनो जोंनि गोजाम आगोलनि फुराना वार्कारफ्रा खौसे जाफिननानै जोङो बे अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ दिनैनि सानावनो दाफुंनानै लानाय जादोंमोन। नाथाय जोबोद दुखुनां बाथ्रा, दिनै जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ खनसे नङा खनथाम थांखांबाय आरो नै खनसे थांनानै दंहैबावो। दाखालि 13 डिसेम्बर खालि बिथांमोना गाखोदों डेलिगेसनसिम। बिथांमोना जोंनि एक्स भलन्टियार फर्सआ दिल्लीयाव खनथाम मेम'रेन्डाम हैनाय जाबाय आरो जोङो गोबां हाबाफारि मावफुंनानै फैनाय जाबाय। नाथाय दिनै बे मावफुबाय थानाय समावनो जोंनि गेजेराव माखासे सानस्लाबजोबनो हायै सोद्रोमाफ्रा बेराफारसे जोंनि आफादनि आफादगिरि आरो लोगो मावफुंगिरि बिथांमोनहा दिल्लीयाव दंहैयो, बेराफारसे आरो कनभेनसन खुंनायनि लाहार फाहार खालामनाया बे जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। माखासे सावरायनाय गैयै, माखासे बुजाबुजि गैलायैनि गेजेरजों मावनो लानाय बे हाबाफारिखौ जोङो क'क्राझार जिल्ला आफादनिफ्राय निन्दा खालामो आरो बे
हाबाफारिनि सायाव बे दाफुंनानै लानायनि सायाव जोंनि क'क्राझार जिल्लाया मालाबाबो मानिनानै सोलिनाय नङा। बेखिनिखौ बुंनानै जाय बिथांमोनहा बे आफाद दाफुंनायाव सानस्लाबनो हायै एबा बुजिस्लाबनो हायैयाव थांदोंमोन, बिथांमोना बे साननायनिफ्राय नागारनानै जाहाथे मोजां सिन्थाधारायाव फैफिनो, बे दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ आर'ज गाबहरनाय जाबाय।